खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे राजखान्थिनि जर'खा खौरां आरो बे जर'खा खौराङानो जाहैबाय आसाम विधानसभा बिसायख'थिया गेजेराव आरो माखासेल' दान दंसै आरो बे आसाम विधानसभा बिसायख'थिखौ आसामनि जा विधानसभा एसेम्ब्लि बिसायख'थि बेखौ नोजोर बोनानै मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोआ गाव गावनि बाथ्राखौ फोरमायलायनानै एबा गाव गावनि राजखान्थि दोलोखौ गोख्रोङै बाथ्रा फोरमायलायनायखौ बे समाव नुगासिनो दं थिग बेबायदिनो बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा बाथ्रा बुंबाय थादों बीपीएफ हिसाबै बे बारनि बिसायख'थियाव बीपीएफ हिसाबै गेलेया एनडीए हिसाबैसो गेलेगोन नाथाय बे समाव मख'जाथावदि बीटीसीनि सिङाव गासै मोन 15 एसेम्ब्लि बियाब दं बे बियाबनि अनगायैबो आरोबाव बांसिन गेलेनानै देरहासार जानायनि बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङा जेराव बे समाव रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायदोंमोन दि बीटीसीनि जाखिनि बियाब दङ मोन 15नि गेजेराव मोनबानिफ्राय मोन 6 बियाबाव बीजेपी राजखान्थि दोलोनिफ्राय होनो हानायनि केपासिटी दं होननानै बाथ्रा बुंदोंमोन नाथाय बेनि अनगायैबो बीटीसीनि गासै मोन 15नि अनगायैबो आरोबाव गासै एबा बेनिख्रुइबो बांसिन बिसायख'थि गेलेनानै देरहासार जानाय एबा जागोन होननानै बे समाव बाथ्रा बुंदों बीटीसीनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा दानिया फैदो बिदिब्ला फैगौ विधानसभा बिसायख'थियाव हाग्रामा महिलारि माबायदि 15निख्रुइबो बांसिन बिसायख'थि गेलेना देरहासार एबा जाफुंसार जानायनि बाथ्रा बुंदों जों बिथांनिफ्राय आबुङै खोनासंना लादोनि एनडीए হিসাবে আমি আজি পৰাই কৰি আছে একটু খবৰ লগাই নাই মাহৰ খালি 3 মাহ 4 মাহৰ বাকি আছে একটু सरकार অলরেডি कंटिन्यू एनडीए मतलब सर 15 में 15 सीट खेलेंगे बीटीआर से ज्यादा खेलेंगे हम लोग नहीं बीटीआर का टोटल सीट 15 है उसमें बीटीआर बीटीसी में 15 सीट है ऑल आसाम हमारा एनडीए हिसाब में 126 है 126 में बीपीएफ कितना खेलेगा बीजेपी कितना खेलेगा और एजीपी कितना खेलेगा वो हम लोग बात कर रहे हैं बस वो 15 का बात नहीं है 126 सीट में बीजेपी कितना खेलेगा एजीपी कितना खेलेगा बीपीएफ कितना खेलेगा वो फाइनल होने वाला